Safframkoubo Prabhu Jisuni Mungoi Zai Masih Gibisin Tarawna Serjigiri Bifa Isarko Hambai Hendeng Are Nechau Hambai Hena Kristosi Viari Nang Tangman Safframkoubo Are Angasa Khalama Nang Tangman Safframbo Mazangina Dongo Honane Foi Onzagrapher Zenga Isarni Bwswnni Farsi Zenga Awgailangni Zenga Isarni Bwswnkou Khonasongni Solongni Are Zenga Gaw Share Khalamlaini Onani Place Be Channel Kobo Share Khalamgan Manana Channela Godanse Bawakai Zate Boybo Menane bini गेजेरजों इसोरनि बोसोनखौ जेब्लायबो खोनासंलांनानै गावखौ जिउआवहाय लुखांलांबाय थानो हानाय बादि बे समावहाय आं बोसोनखौ बुंनो नागिरदों जाहैबाय मुर्ति खुलुमनायनि बागै मुर्ति खुलुमनायनि सायावहाय बिनि बागै जोंनि बाइबेला मा बुंदों इसोरनि बोसोना मा थिनदों मा होनदों मानोना प्राया साननो हागौ प्राया बुंनो हागौ दि नोंसोरो मानो मुर्ति खुलुमा मानो नोंसोरो मुर्ति बानाया बेफोरबायदि कुइसनफोर सोंनो हागौ बेफोरबायदि सोंलु सोंनो हागौ आरो लास्ट टाइम बिदिनो मोनसे क्वेश्चन सोंदोंमोन मुर्ति खुलुमनायनि बागैनो बेफोरबायदि बुंदोंमोन सोंदोंमन बेयावहाय आं रावबो हिन्दुफोरखौ रावबो नन ख्रिस्टियानखौ आं बेयावहाय लाजिफोनांनो थाखाय आङो बाव इसोरनि बोसोनखौ बुङाखै एबा जोंनि बे ख्रिस्टियान आरसि रमान केथलिकखौ आङो बेवहाय सोंखारिनो थाखाय बुंनो थाखाय थाथा होनो थाखाय लाजिफोनांनो थाखाय आङो बाव बाथ्रा बुङाखै अन्नानै गाज्रि मोननो नाङा आङो डाइरेक्टलि आं बेफोरबायदि बुङाखै नाथाय इसोरनि बोसोना मा बुंदों आं बेखौसो फारि फारि होनलांनो नागिरदों बुंलांनो नागिरदों बे मुर्ति खुलुमनायखौ बादा होनाया बे मुर्ति खुलुमनायखौ होबथानाया खालि बे जिसु फैनाय समावल' जिसुआल'सो बेखौ बादा होलांदों बेयावल'सो थिनदों बे नङा सिगां जेरैबायदि गोजाम रदायावहाय दङमोन गोजाम रदायाव जुदि जोङो नायोब्ला बेनिफ्रायनो जाहैबाय बे समनिफ्रायनो जाहैबाय मुर्ति खुलुमनायखौ जाहैबाय बादा होदों बे समनिफ्रायनो बेखौ जाहैबाय रायफादों बै समनिफ्रायनो जि समावनोखि जि जेनेरेशनावनोखि जिसुआ बे बुहुमाव फैथ'वाखैमोन जेब्लानोखि जोङो बेखौ ओंखारलांनायनि लिरनाय 20 अध्याय 4 पदआव नायोना बेयावहाय बेबायदि बुंदों नोंसोरो खुलुमनो थाखाय आकाशाव थानाय एबा हायाव थानाय एबा दैयाव थानायफोरनि मुङा मुंसेनिबो मुर्तिफोर दानो नाङा नोंसोरो मुर्तिफोरनि सिगाङाव गंग्लायनो एबा बेफोरखौ फुजिनो नाङा मानोना आङो फोरबु नोंसोरनि इसोरा जेंना जुजिनायफोरखौ सैनानै थानो हाया जाया आंखौ मुगैयो आङो बिसोरखौ साजाय होगोन आरो बिसोरनि जोलैफोरखौबो फिरिथाम फिरिब्रैसिम सैहोगोन दिनैहाय नोङो बे मुर्ति खुलुमनाय माने नोङो जाहैबाय इसोरनि जेंना जुजिनाय इसोरनि नोङो बिसारु जानाय बिनिखायनो बुंदों दि बोसोनावहाय बेफोरखौ फुजिनो नाङा मानोना आङो फोरबु नोंसोरनि इसोरा जेंना जुजिनायखौ सैनानै थानो हाया नों बेखौ फुजिनाय माने मुर्तिनि सिगाङाव नोङो गंनाय माने खुलुमनाय माने नोङो इसोरनि जेंना जुजिनाय इसोरनि जेंना नोङो गसंनाय आरो बोसोनाव बुंदों इसोरनि जेंना जुजिनायखौ इसोरा जाहैबाय सैनानै थानो हाया होननानै बुंदों आरो आं बेखौबो बुङो आं बेखौबो क्लियारलि आं बेखौबो खोन्थायो दिनैहाय जायफोरानोखि चार्चफोरावहाय मुर्तिफोर बानायनानै दोनदों एबा मुर्तिफोर बानायनानै खुलुमदों बियो जाहैबाय कुनु इसोर नङा बियो जाहैबाय कुनु जिसु नङा बियो जाहैबाय सासे एक्टरसो जायानोखि जिसुनि रल खालामदों जायानोखि जिसुनि बे एक्टिंखौ जिसुनि बे केरेक्टार लानानै बे फिल्मावहाय जाहैबाय शुटिं खालामदों बेबो जाहैबाय नों बायदि आं बायदि जों बायदि बेबो सासे मानसिसो आरो जेखौनोखि दानानै दिनै जायफ्रानोखि खुलुमदों सिबिदों बिनि सिगाङाव गंदों डेट मिन्स नोंसोरो जाहैबाय सासे मानसिनि सिगाङावसो नोङो गंदों सासे मानसिखौसो फुजिगासिनो सासे मानसिनि सिगाङाव थांनानै नोङो आर'ज खालामगासिनो That's why नोंथांमोना जुदि नैबे फट'खौ जुदि नायोब्ला बे पिक्चाराव नायोब्ला बिसोरो बुंदों दि डोन्ट वर्शिप मी आंखौहाय फुजिनो नाङा आंखौहाय वर्शिप खालामनो नाङा आङो जिसु नङा बन्द खालाम आंखौहाय वर्शिप खालामनायखौ बन्द खालाम आंनि सेरावहाय गंनायखौ नोंथांमोना बेयावहाय जुदि फरायोब्ला मोनगोन बिसोरो मा बुंदों दिनै नोङो मुर्ति खुलुमनाय माने सोरबा मानसिखौसो नोङो फुजिगासिनो सोरबा मानसिनि सेराव थांनानैसो नोङो गंगासिनो बै सुबुं बै व्यक्तिखौसो नोङो हान्थु खरायनानै गुग्रुबनानै नोङो खुलुमगासिनो दङ आरो जेब्लानोखि जोङो दस हुकुम मावनायो जोङो बेवहाय बेबायदि मोननो हायो दि आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होननानै दा खुलुम मुसुखाखौ दा खुलुम होननानै बुंदों
murtiखौ दा खुलुम होननानै बुंदों इसोरनि बोसोना जाहैबाय एकदमबारे राइट थाखादों दे नोंसोरो मा सानो नोंसोरो गाज्रि मोनो ना दुखु मोनो ना माबा मोनसे सानो ना आंखौनो गाज्रि मोनो बेजों आंहा खुनु खोथा गैया नाथाय इसोरनि बोसोना जाहैबाय बेखौ एकदमबारे राइट थाखादों एकदमबारे बेखौ होबथाखादों दि नोङो मुर्ति खुलुमनो नाङा मुर्तिफोर दानानै नोङो फुजिनो नाङा आरो जायानिखि जोंखौ दादों बेखौ बोरै जोङो दानो हानो जायानिखि जोंखौ बानायदों बेखौ जोङो बोरै बानायनो हानो आरो दिनैबो दासिमबो जुदि नोंथांमोना बेबायदिनो जुदि जिउ खुंगासिनोब्ला आरो बेबायदिनो जुदि नोंथांमोना खालामबाय थादोंब्ला इसोरनि बोसोनखौ मिथिसे मिथिनानैबो बाइबेलखौ फरायसे फरायनानैबो बाइबेलनि बाथ्राखौ मिथिनानैबो अब्ला इसोरनि बोसोनाव बेखौसो बुंदों दि बैसोरबादि मानसिया बैफोरबादि बाथ्राखौ जेबो बुजिया जेबो मिथिया होननानै बुंदों जेब्ला 1 करन्थियारिनि लिरनाय 8 अध्याय 4 पदनिफ्राय ओरै नायगोन ना बेवहाय बेबायदि बुंदों अब्ला मुर्तिफोरनो बावनाय बेदर जानायनि बाथ्रा बुंनोसै जोङो मिथिगौ संसाराव मुर्तिया जेबो नङा आरो सासेल' इसोरनि अनगायै गुबुन इसोर गैबावलिया सोरगोआव एबा बुहुमाव इसोरफोर मुंख'जानाय थानो हागौ आरो बेबादि मुंख'जानाय गोबां इसोरफोर आरो फोरबोफोर दंब्लाबो जोंहा सासेल' इसोर दङ बेनो बिफा बेनो गासैनिबो सोरजिगिरि आरो बेजोंनो जोङो थांनानै दं आरो जोंहा सासेल' फोरबो दं बियो जिसु ख्रिस्ट बेजोंनो गासैबो दाजादों आरो बेजोंनो जोङो थांनानै दं नाथाय बेखौ मिथिनो हानाय गियाना साफ्रोमहाबो गैया खायसे मानसिफ्रा दासिमबो मुर्तिफोरनो बावनाय हुदा दं जोंहा जाहैबाय सासेल' इसोर दङ सासेल' फोरबो दङ सासेल' जिसु दङ आरो बे गोरोन्थिखौ दा माव बे गोरोन्थिखौ दा सान दि जोङो बेखौ खुलुमबाबो बेखौ फोथायोब्लाबो सासेल' इसोरखौनो फोथायनाय जाखायो सासेल' इसोरखौनो सिबिनाय जाखायो बे नङा गोबाङानो नन ख्रिस्टियानफोरजों इसोर मिन्थियै मानसिफोरजों हाबा जाहैसिगोन ओमफ्राय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंसिगोन ससियेल मिडियायावहाय गोबां बेफोरबायदिनो नुयो गोलाव सिन्दुर लाहैसिगोन एकदमबारे गोबां खोथाफोर बुंलायसिगोन बेवहाय आंनि थाखाय इसोरा सासेल' बेखौ खुलुमबाबो बेखौ फोथायबाबो बेनोखा आरो बेबायदि नङा बोसोना जाहैबाय बेखौसो बुंदों जोंहा सासेल' इसोर दङ बेनो बिफा बेनो गासैनोबो सोरजिगिरि होननानै बुंदों बेनो जिसु बेनो फोरबो होननानै बुंदों आरो जोंहा सासेल' होननानै बुंदों आरो इसोरनि बोसोना जोंखौ बेखौनो बुंदों दि जायफ्रा मुर्तिफोर खुलुमो बिसोरजों जाहैबाय नोङो लोगोबो दा लाफा होननानैसो बुंदों बेजों लोगो दा लाफा दा जाफा दा थांफा बेखौसो इसोरनि बोसोनावहाय बुंदों जेब्लानोखि 1 करन्थियारिनि लिरनाय 5 अध्याय 11 पदआव नायगोन बेयाव बेबायदि बुंदों आंनि लिरनायनि थांखिया बेनो सोरबाया गावखौ ख्रिस्टियान होननानै सिमान लानानै जिनाहारियाव थांग्रा एबा लुबैसुला एबा मुर्ति खुलुमग्रा एबा सोलैग्रा एबा फेग्लुंग्रा एबा खावग्रा जायोब्ला बिजों नोंसोरो लोगो दाला बेबादि मानसिजों नोंसोरो दाजाफाबो बेयाव बुंदों लोगो दालाल' होनाखै दे बेयाव बुंदों दाजाफाबो होननानै बुंदों बेबायदि मानसिजों नोङो लोगो दाला बेबायदि मानसिजों नोङो दाजाफाबो होननानै बुंदों जायफोरा गावखौ ख्रिस्टियान होनसे होननानैबो लोंग्लुं फेग्लुङाव थायो जायफोरा गावखौ ख्रिस्टियान होनसे होननानैबो जिनाहारियाव थाङो मुर्तिफोरखौ खुलुमो बिसोरजों नोङो लोगो दा लाफा आरो बिसोरजों नोङो दा जाफा होननानै बुंदों अब्ला मा दंबावो इसोरनि बोसोनावथ' मुर्ति खुलुमनायखौ एकदमबारे राइट थाखाबाय बेखौ मिथिनानैबो दा मिथियै बायदि नों जिउ खुंनो ना नोरगाव थांनो या नों जुदि मुर्तिखौ खुलुमबाथ' नों नोरगावनो थांखागोन मुर्ति खुलुमनाय माने नों सोरबा मानसिखौ नोङो खुलुमनाय सोरबा मानसिखौ फुजिनाय एकदमबारे आं बेखौनो बुंखागोन जेब्ला जोङो 1 करन्थियारिनि लिरनाय 6 अध्याय 9 पदआव नायगोन ना बेयाव बेबायदि बुंदों नंथारगौयै नोंसोरो मिथिगौ धोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ मोननाय नङा नोंसोरो दा आन्दाय गाज्रिफोर एबा मुर्तिफोरखौ खुलुमग्राफोर एबा जिनाहारि खालामग्राफोर एबा हौवाजों हौवा जिनाहारि खालामग्राफोर एबा खावग्राफोर लुबैसुलाफोर एबा फेग्लुंग्राफोर एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा बेयाव बुंदों जाहैबाय बिसोरो इसोरनि रायजोआव हाबनो हानाय नङा धोरोमियाफ्रा निन्दिग्राफ्रा सेग्राफ्रा लोगोसे जायफ्रा मुर्तिखौ खुलुमग्राफोर बिसोरो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा होननानै बुंदों हाबनो मोननाय नङा मिन्स हाबनो मोननाय नङा बे नङा दि बेयालाय बुंनायालाय मा जानो बिनि बुंनायालाय माखाय आंनि बुंनायखौ बिदिबो बुंगोनबो जानो हागौ
नाथाय आंथ' बुङाखै नाथाय इसोरनि बोसोनासो बुंदों मुर्तिखौ खुलुमग्राफ्रा इसोरनि रायजोआव हाबनो मोना होननानै बुंदों आरो जेब्ला जों नुजाहोजानायनि लिरनाय 21 अध्याय 8 पदआव नायगोन ना बेयावबोथ' बेखौनो बुंखादों नाथाय गिख्र'फोर फोथायिफोर आन्दायहोग्राफोर मानसि सिथारग्राफोर जिनाहारि खालामग्राफोर मोन्थोर रायग्राफोर मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलिग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बेनो नैथि थैनाया बेयावबो जाहैबाय बेखौनो बुंदों एकदमबारे जोबथा एकदमबारे एन्डिं दे बियो एकदमबारे जोबनाय बियो जायफ्रा खावग्राफोर जायफ्रा मोन्थोर रायग्राफोर होनदों मन्त्र रायग्राफोर थांबाय बायोना अजाफोरनाव थाबिस खाजा हैनो थाबिस लायनो मन्त्र रायनाय मन्त्र होनायफोरखौ नायखांजानो थांबाय बायोना बे जायफ्रा मन्त्र रायग्राफोर बिसोरो जाहैबाय इसोरनि रायजोआव हाबनो मोननाय नङा होनदों बिसोरो नोरगाव थांगोन होनदों लोगोसे मा होनदों बाव मुर्तिखौ खुलुमग्राफोर बिसोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन बेनो नैथि थैनाया होननानै बुंदों कुनु बेयावहाय सन्देह जानांगौ एबा दाउट जानांगौ कुनु बाथ्रा गैया दि मुर्तिखौलाय दा खुलुम होननानै अबावथो बुंदों बहाथो बुंदों आरो साननो हागौ दि जोंलाय जिसुनिसो मुर्ति खुलुमदों इसोरनिसो मुर्ति बानायनानै खुलुमदों न आरो इसोरनि बोसोनाव बेखौनो गले गले बुंखादों दि गोजाम रदायनिफ्राय लानानै गोदान रदायसिमावहाय जोबनायसिम नुजाहोजानायसिमावहाय नोङो मुर्ति दा खुलुम नोङो मुर्तिनि सिगाङाव दा गं नोङो मुर्तिफोरखौ फुजिनो नाङा होननानै गले गले खनले खनले बारे बार बुंबाय थादों मिथिया मा बे बाइबेलखौ फरायो माबायदि इसोरनि बोसोनखौ नायो माबायदि गियानखौ आरजियो आं रावखौबो लाजि फोनांनो थाखाय बुङाखै दे नाथाय इसोरनि बोसोना मा बुंदों आं बेखौसो बुंदों आं देरगानानै एबा माबा मोनसे दुगा जानानै आं रावखौबो सोंखारियाखै नाथाय इसोरनि बोसोना बेखौसो बुंदों दि जायफोरा मुर्तिफोरखौ खुलुमो बिसोरो जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव थांगोन होननानै बुंदों आरो बेनो बिसोरनि नैथि थैनाया होननानै बुंदों अब्ला बेखौ मिथिनानैबो मा नोङो अरनि गेजेराव थांनोसै नामा गन्धकनि गेजेराव थांनोसै नामा दिनै नों गावखौनो कुइसन खालाम नों गावखौनो सोंलु सों नों मुर्तिनि सिगाङाव गंनो ना इसोरनि बोसोनखौ मानिनो नोङो मुर्तिखौ फुजिनो ना इसोरखौ नोङो दाव दाव खालामनो चयसा नोंनि सायख'नाया नोंनि आरो जेब्ला जोङो नुजाहोजानायनि लिरनाय 20 अध्याय 14 आरो 15 पदआव नायगोन बेयाव बेबायदि बुंदों बिनि गोथै आरो गोथैनि रायजोआ अरनि लैथोआव गारसनजाबाय अरनि लैथोआ नैथि थैनाय जायफोरनि मुङा गोथांनि बिजाबाव लिरजायाखै बिसोरो अरनि लैथोआव गारसनजाबाय आरो गोथांनि बिजाबाव मानो लिरजायासै बेखौथ' आं बुंलायनोनो नांला बे गोथांनि बिजाबाव सोरबादि मानसिनि मुङा थागोन सोरबादि मानसिनि मुङा बेवहाय लिरजागोन आरो बेयाव नाम लिरजाबासो नोङो सोरगोआव एन्ट्रि खालामनो हागोन होननानै आङो थांनाय माखासे भिडिअआवबो इसोरनि बोसोनाव आङो बुंखांबाय स' सायख'नांगौआ नोंनि चयसा नोंनि आखायाव मुर्तिखौ खुलुमो ना खुलुमा ना इसोरखौ सिबिनो इसोरनि बोसोनाव मा बुंदों बेबायदि जिउ खुंनो ना बुहुमनि मानसिया बानायनाय आयेन हुदा नियम बायदि नों थाबायनो चइस इज योर अके सायख'नांगौआ नोंनि आखायाव स' फै इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों बे बोसोरनि गेजेरजों आं आसा खालामो आफा इसोरा नोंथांमोननि गोसोआव नोंथांमोननि सिगाङाव गावनि थाखोमानानै थानाय रावफोरखौ बेखेवनानै होबाय मोनदांहोबाय बुजिहोबाय होनानै मे गड ब्लेस इउ आमेन